9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सा सानजा भारताव थानाय गासै मोनजि सेक्सुयेल काउन्सिलखौ लानानै जोङो मोनसे जोलुर बादायलायनाय खुंनो नागिरदों, जायखौ जोङो ISPL 2020 होननानै मुं होदों। आरो बियो जोंनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामावनो बियो जागायगोन 9 अक्ट'बरनिफ्राय आरो फाइनाला 23 अक्ट'बराव क'क्राझारनि सायाव जोबहैगोन। दा बे गेलेनायखौ जोङो बेनि थाखायनो होनो नागिरदों जे जोंनि काउन्सिलफ्रा नेशनेल गेमाव जों पार्टिसिपेट खालामनो हाया। नेशनेल गेमाव थांनो थाखाय जोङो थ्रु स्टेटजों थांनो गोनां जायो, गावबा गाव स्टेटनि गेजेरजों। जोङो बड'लेण्डनिफ्राय आसामनि गेजेरजों थांनांगौ जायो, कार्बि आंलंनिफ्राय आसामनि गेजेरजों थांनांगौ जायो, डिमा हासावनिफ्राय आसामनि गेजेरजों थांनो गोनां जायो। दा बिदिनो गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा गावबा गावनि स्टेटनि गेजेरजों थांनो गोनां जायो। दा बेयाव गोबां गेलेगिरि जोंनि काउन्सिलावबो दङ, गोबां मोजां मोजां गेलेगिरि जायफ्रा नेशनेल लेभेलसिम इन्टारनेशनेल लेभेलसिम थांनो हायो, नाथाय स्कपनि अभाबाव बा स्कप मोनैनि थाखाय, स्पेस मोनैनि थाखाय जोङो गेलेनो खाबु मोना। दा बेखायनो जोंनि 6 सिडिउल काउन्सिलफोरनि गेलेगिरिफोरखौ बेबायदि मोनसे स्कप होनायनि ओंथिजों आरो गेलेगिरिफोरा जाहाथे खाबु मोनो बा थुलुंगा मोनो, बेनि थाखाय जोङो नैबे बिटिआर सरकारा बे ISPL 2022 बेखौ जोङो स्टार्ट खालामनो नागिरदों। बेयाव 10टा काउन्सिलाव बाहागो लागोन। आसामनिफ्राय 3, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, डिमा हासाव आरो कार्बि आंलं, मेघालयनिफ्राय 3, खासि, जयन्तिया आरो गार', आरो बेनिफ्राय मिज'रामनिफ्राय 3, लाइ, चाकमा आरो मार, ओमफ्राय त्रिपुरानिफ्राय मोनसे त्रिपुरा ट्राइबेल एरिया अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल। गासै मोनजि सेक्सुयेल काउन्सिला बेयाव बाहागो लागोन आरो बेयाव जोङो गिबियाव लिग, बेनि उनाव नकआउट, बेबायदि माने प्रसेसजों जों बे गेलेनायखौ होनो नागिरदों। आरो बेयाव सेथि देरहागिरिया 3 लाख, नैथि देरहागिरिया 2 लाख एबा रानार्स आपआ 2 लाख, आरो थामथि जाय देरहागोन बियो 1 लाख मोनगोन। आरो बेनि गेजेरावनो मेन अफ दा टुर्नामेन्ट, मेन अफ दा सिरिज, बेस्ट प्लेयार बायदिसिना बेया जोंहा थागोन।